हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिविटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। नोंथांमोननि थाखाय आङो दायो मोननैसो गोनांथार माखासे निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार रादाबफोरखौ मोनबाय थानोब्ला YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि निउसखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बर'फोरनि गासैबो आफादफोरा खौसेयै बियाब दाफामनायनि थाखाय बिसायख'थि आय'गनो खौसेयै गोसोखांथि बिलाइ गथायहैदों। जों बयबो मिथिगौ थांनाय 9 जुलाइ खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव बरमा कलेजनि अडिट'रियाम न'ब्लाङाव बर'फोरनि गासै मोन 15 माहारियारि आफाद नङै आरो राजखान्थि आफादफोरखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायज्लायनाय जायो। मख'जाथावदि बर'फोरनि गोबां दोलो आरो आफादफोरानो गावबा गावनि आफादनि सिङावनो सोमावसारनाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो गोबां आफादफोरा सोमावसारनायनि मुङाव गावजों गावबो बायदि बायदि दाय आरो अजद होलायनायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। नाथाय आलादा आलादा सोमावसारदोंमोनब्लाबो गासैनिबो थांखिया मोनसेयानोमोन। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादआ गासैबो आफादफोरखौनो ज' खालामना थांनाय 9 जुलाइ खालि बरमानि कलेज अडिट'रियाम हलआव सावरायनाय जायो, जेराव माखासे थांखिफोरखौ लानाय जादोंमोन आरो बे थांखिफोरखौ लानानैनो बिसायख'थि आय'गनिसिमबो दाबि दैखांनो थांखि लादोंमोन। थारैनो खोथा होनाय बायदियैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै मोन 15 आफादआ खौसेयैनो आसामनि बिसायख'थि आय'गनि गेजेरजों मोनसे जथाय गोसोखांथि बिलाइखौ गथायनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बेयाव मोनथाम दाबिफोरखौ खालामनाय जादों, जेरै उदालगुरियाव लकसभा बियाब दानाय, BTCआव MLA मासिनि ST रिजार्भेसनखौ बारायनाय आरो दाब दाब जायगानि बर' आरो ट्राइबेल सुबुंफोरखौ बियाब दाफामनायनि मुङाव बोखावनायखौ खौसेयै दोनफिननाय। बेफोर थांखिखौ लानानै मैया बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखांथि बिलाइखौ गथायनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो गांसे गोसोखांथि बिलाइखौ गथायनाय जायो होननानै मिथिनो मोनबावदों। BTCनि एसेम्ब्लियाव सानै BJPनि EM आरो MCLAनि गेजेराव दावराव दावसि। नंगौ, मैया गोलोम बोथोरनि सानसेनि एसेम्ब्लि जथुमनाय जादोंमोन। थारैनो एसेम्ब्लिया गाहामैनो जानानै थांदोंमोनब्लाबो नाथाय एसेम्ब्लि सिङावनो BJP राजखान्थि दोलोनि सानै EM अरुप कुमार दे आरो MCLA सजल सिंह बिथांमोननि गेजेराव बाथ्रा दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला MCLA सजल सिंह बिथाङा EM अरुप कुमार दे बिथांनाव खामानि मावनायनि सायाव सोंथि सोंनाय जादोंमोन, नाथाय अरुप कुमार दे बिथाङा MCLA बिथांखौ बायदि गोरा रावजोंसो सोंखारिनायखौबो नुनो मोनदोंमोन, जायखौ लानानै दायो बिसोर सानैनि गेजेराव गोनो गोथो सोमजिलायनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि सजल सिंह बिथाङा बायजोआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला मानगोनां EM बिथाङा एसेम्ब्लि सिङाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन। जुदि EMनि मासिखौ सामलायनो हायाबा बिबाननिफ्राय ओंखारनाया मोजां होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों मानगोनां MCLA बिथाङा। तामिलनाडुआव सासे बर' फिसानि जिउ खहा। जों बयबो मिथिगौ रायजोआव आखायाव खामानि गैयैनि थाखाय गोबां सुबुंफोरानो बायजो रायजोआव हाबा मावनो थाङो। नंगौ, बेबायदिनो गुबुन गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव आलाय-सिलाय जिउ गोमानायखौबो गोदान बाथ्रा नङा। अदेबानि बेबायदि जाथायफोरा जाफ्लेबाय थानायखौबो जोंबो नुनो मोनफ्लायबाय थादों। थारैनो खौरां मोननाय बायदिब्ला सासे बिजय बर' मुंनि सासे बर' सुबुङा तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैदोंमोन,
जेराव बेबायदिनो हरखाब तामिलनाडुआवनो गंसे बाइकनि जाब्रबथाय जानायाव बिजय बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिजय बर'खौ उदालगुरि जिल्लानि होनना दासिमाव सिनायथिनो हानाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। BTCनि गोलोम बोथोरनि एसेम्बलि जथुम्मायाव बियाब दाफामनायनि सायाव बाथ्रा सावरायियावनो दुखुनांथाव आरो बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरोबाव जेबो गैला। बे बाथ्राखौ बुंदों BPFनि मानगोनां MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा। नंगौ, मैया गोलोम बोथोरनि BTC एसेम्बलि जथुम जानानै थाङो। थारैनो बे जथुमाव गोबां बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय BPF दोलोआ गेजेर ससेयावनो एसेम्बलि नागारनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोनदों। मख'जाथावदि बे बाथ्राखौ बुंथिना होदों BPFनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मानगोनां BPFनि MCLA बिथाङा गावसोर दुखु मोननाय आरो सदननिफ्राय गेजेर ससेयावनो गारना फैनाय बाथ्राखौ रोखा खालामना होनाय रावजोंनो बिथाङा बुंदोंदि सदनाव आथिखालाव डेलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायियावनो गावसोर सदन नागारदों होनना फोरमायदों। लोगोसे बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो गैला होननानैबो बुंथिबावदों बिथाङा। बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव गिबि खेबनि थाखाय बिटिआर ओनसोलाव थानाय गासै CRCCफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायज्लायनाय जायो। मख'जाथावदि आथिखालाव बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिफानखौ लानानै गोख्रों हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो गंसे फरायसालिया गासै बिथिङाव जौगानांगौब्ला CRCCआ मैखोम बिफाव लानांगोन एबा लायो। जायखौ नोजोर बोनानैनो आरोबाव बिटिआर ओनसोलाव गोग्गो सोलोंथाइखौ बेसेनगोनां सोलोंसिन खालामनो थाखाय आरो जौगासिनहोबावनो थाखाय मैया बे हाबाफारिखौ गिबि खेबनि थाखाय लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि, MLA जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वरगयारि, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिजों लोगोसे गासै बिफाननि अफिसार्सफोरानो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। गलाघाट जिल्ला UBPFनि समायखिरा लानाय हाबाफारि। जों बयबो मिथिगौ थांनाय माखासे सानसोनि सिगांनो बिटिआरनि बायजोआव UBPOनिफ्राय गावनानै UBPF गोदान आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो दाखालि थांनाय 22 जुन खालिनो गलाघाट जिल्ला UBPF आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। बेबायदिनो मैया बे आफादनि समायखिराखौ लानाय जायो होनना मिथिदों। मख'जाथावदि बे आफादनि आफादगिरि महरै हरेन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै सपन नार्जारि बिथांमोनहा समायखिरा लानाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयानि बे गलाघाट जिल्ला UBPFनि समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु UBPFनि मानगोनां आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै समायखिरा लाहोनाय जायो। लोगोसे बिथांजों UBPFनि गोबां मावथि बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बियाब दाफामनायखौ लानानै BoNSUआ 3 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव गोबां आफाद आरो दोलोफोरानो आसामाव बियाब दाफामनांगौनि थाखाय गोजोननाय मोनैयाव सोमावसारनाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो दायो BoNSUआबो बेखौ लानानैनो गोबां हाबा मावबाय थानायखौबो जों नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो उदालगुरियाव लकसभा बियाब दानांगौ आरो BTCनि गासै मोन 15 MLA बियाबखौबो ST रिजार्भेसन खालामनो नांगौ।
बायदि थांखिखौ लानानै मैया 3 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला नोंथाङा जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोन्थों।